बरमानि फुजा नायनो फैदो लोगोफोर नै दिन्थियो हा फुजा खैथा होनदोंमोन फुजा खैथा होनदोंमोन बा बिराद गाजाथारलैयासो राबननि मोनसे दं जाहैबाय नै मोनसे सिंगारबो दं नामा फट' लागासिनो मालाय नै लागोन फट' लानाय नायनो र' ओइ होबाय इ सेकेन्ड ना इ सेकेन्ड गैला जोंना फार्स्टआव थांसै ओइ लासै लासै जिउआव आंहा मानिबा सोंथि जाना थाखो गोसो हारसिं जिउआव आंहा मानिबा अननाय गोमालांखो लासै लासै जिउआव आंहा मानिबा सोंथि जाना थाखो गोसो हारसिं जिउआव आंहा आइ दे होलांलायसिगोन औ मालाय पस्ट लागासिनो जोंबो मालाय पस्ट जा इले मा सोलौ आयु ओइ मायाव लाइट ओरैनो फकास एख' स्टाइल गैयाब्रा इयाव जेबो फकास गैयाब्रा इयाव मा मडेल लाइट ओरैनो फकास नेलासिनो हेलमेट दै नुगोन दैयाव हेलमेट गाननाय हेलमेट दै नुगोन गस्लानिसो जों हाफ्ला जागाफोरानि आइदै ओइ जों दा एक्सपो आफ्टर धामाका अफार सोलिगासिनो नायबाय था नै धामाका अफार सोलिगासिनो क्या देखिए 200 150 वाव प्राइस कितना 150 200 100 ओइ लादोब्रा सोरबा लादो गिदिं बायदि नामा नायगासिनो नायनानै बिथांमोनहानि सब दखानानि माने दा बायथ'ला आरोना फैगोन नै 150 फिक्स 250 आयु ओइ बावलार कि मालाय निसि दं माथियाव मायो मा होनदोंमोन नोङो हिन्जावनो ओइ जोंफोरा हिन्जावनो गैया आरो मा हिन्जाव थिन्जाव गैला देनां साख्रि लाबोखानोसै देरै खनसे जोङो ओरैबादि लेथ्रा डाइरेक्ट होलांखानोसै जों ओरै जागाखौ नायदो नै यार लेथ्रा जाना दं आरो बाप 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 चलो अफिसार तेर' भिडिअ जोबजासे नायजोब होमबासो मिथिगोन जों बखाय बखाय बेरायगोन राबनखौबो देखायनो नाजों माने गाबोनसो लास्ट जाहैबाय आरो आं आरो दिनै लास्ट होनायखाय राबनखौ सावगोन होननायखाय फैदोंमोन आरो नायनो दा गाबोनसो सावगोन जाहैबाय राबन गाबोनसो लास्ट ना फैदो चलो माबायदि फट' खेबोलै चलो गाइस नोंखौ बावखुंग्रिया बिराद हिट खेबगोन दे आङो आच्छा आंबो थांबाय बावखुंग्रि चलो मा होनदोंमोन आदैया खेबसे फोरमायबावनानै मा बुंदोंमोन आच्छा ठीक आसे ओइ बरिया मोजां वाटार फ्ल'र फैदो हो दैयासो माबाजोबगोन घन्टा एभरिवान गाइस नों दायो नै बे हाग्रा बंग्रायाव जों राबन नायनो फैदों गाइस राबन नै बे राबना बोरैबा गोथाङै जानायो होमबाने मा खालामगोन नोंसोर सानैया हो ओइ हेलौ दै गोनां नोंसोर सानैया मा खालामगोन जबैसे राबना आयौ बे दै गोथौआव नायलाय नै वाव आयौ रायजोफोर नै राबननि मोखांखौ नुला जाहैबाय दा नैयावसो दैयावसो गाग्लेम थांलांबाय
आयौ जोंनि मोखांखौ नुबाय आं दा मिथिला आरोना दा बिराद दै जाना दं जागाया लेथ्राथार जाना दं मिथियाखैमोन ओमफ्राय दा फैजायामोनानो दा थांबाय दानोसै न'आव थांसै दा मोनाबायबो ना जेबो नुला गाइस नैयाव दं सार्केस दं इयाव ओइ राबन बाय दे थांसै जोङो गाबोन नोंथांथ' सावजाखासिगोन ओरैबाबो थैखासिगोन हाब्रु गाजोब्बाय नै लोगोफोर मा बुंबावनो आरो जों नायनो फैबाय सार्केस दं ओइ जालालै इयाव